लोगोफोर जोङो बाबानि थाखाय शपिं खालामफैदों आरो मेरला गस्ला लाबाय दिखाना भैया क्या नैबेखौ बाबानि थाखाय लादों लोगोफोर पूरा सब हेन्डिक्राफ्ट ये सब हेन्डिक्राफ्ट है ना भैया आप लोग बनाते हो प्योर वुलन के प्योर वुलन और इसको भी लिया बेखौबो लादों लंपेन्ट ओमफ्राय आरो मा लादों नै बेखौ इसको क्या बोलते हैं पन्चो बेखौ गानहोनाय जि किउट नुयो आरो बेखौ लादों पन्चो डाइरेक्ट गानहोयो ना इदि ओमफ्राय आरो मा लादों जोंना बाबा इथिं दङ आखायाव ट्रेक्टर लागासिनो नै आरो इथिं लोगोफ्राबो नायगासिनो इसोरबो बेहाय सब एनै आरो इदि सब उलेन एनै इदि मोनो आरो लोगोफोर एनै सब माने माबाना थान्दा जायगा ना ओंखायनो आरो इदि एनै सब गेदेरफोरनिबो गथ'फोरनिबो एनै बे सेक्सना जाबाय गथ'फोरनि बेफोर गेदेरनि सल खोनादों बेखौ लानोसै कालाराना बेबारा मोजां नङा नायफोर गोजा खालामबासो मोजां नुगोन खोमा बेखौ लानोसै आं नायफोर गुजुनाय जादोंना लोगोफोर बेहाय फैनानै ओमफ्राय न'आवथ' दंमोन न'आव थानाय आं जोहोलावनो होदों गांसे गोजाम दंमोन बेखौ लाबोआखै दा बेखौ लानोसै आरो खोमा लायोनो जोहोलाव मोजां नुदों ना ये कितने का बोला भैया 450 ये डबल लेयर है दिखाना डबल लेयर है अंदर भी सेपरेट पॉकेट्स है ठीक है सेपरेट पॉकेट्स है बाहर भी पॉकेट्स है ये डबल लेयर में स्ट्रॉन्ग है बहुत ओके इन्हें भी बेखल लायो जोहोलावा बेथिं बाबाया बिनि पन्स' ना मा होनो पन्स'खौ गानहोगोन दा बाबाय गानहोनो मोजां गस्ला मोनबाय आरो पुरा एकदम हाजोनि लुक्स बा बे माने गाखो माबा थिखानसै फै हांसोआव फै लोगोफोर आंना दा एसे मोजां मोनबाय मानो होनबा दहाय हटेलाव एसे माने बे सान्दुङाव जिरायबायना ओंखायनो मोजां नांबाय आरो थेवबाबो दा ओरैसिम थांबा थान्दा मोननोबो हागौ ओंखायनो नेक वार्मारखौ लादों आरो दाबो गानाखै दा गरम नालाय एसे थाबायबा गरम मोनो ओइ नै काठनिनो माबा इदि मानसि माने फरेस्ट जाहाथे माबा खालामो सिपक' मुभमेन्ट बायदि आरो नै सासे इदि न' इदि होनदों आरो नै दंफां इदि सिफायनाङा दाननाङा बिदि होननानै आरो नै जों मानसिबो दङ मेरला बाबा दे हमलाय बाख्राव दे बाबा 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 अ बे होनो लोगो मोनाखै नामा हो Are you enjoying, Baba? Ma? Oh, ini dah nak aku ada dingkiau. Are you enjoying, Baba? Yes. Yes. Ơi lại từ này phải xả léo ba ba ơi này để sao chúng nó làm được ba chỉ một thằng mình đứng ba ba chỉ một thằng mình đứngเลยphải biết rồi hayจะphốtทุกทางดึงนะเดี๋ยวป้าก็ไปให้เนี่ยเดี๋ยวมาบาดงว่าเดี๋ยวมาเดี๋ยวชาดงไอ้ดิสิงอะไรนี่มาจ้างphốtไปกันไปในจะหาจะดงไอ้ที่ทำให้เดี๋ยวใช้ไอ้เดี๋ยวไปหลังนั้นไอ้ที่เดียวเลยนี่หาจะนี่ดิrất peaceful जायगा आरो नै बाबा हा बाबा दै दांनो नागिरदों बियो लोगोफोर जोङो मनिकरण होननाय मोनसे जायगायाव फैदों आरो कासल टाउननिफ्राय 4 किल'मिटार गुरुद्वारा दङ बेहायनो दै गुदुं इदि ओंखारो आरो बेखौ नायफैदों आरो जोङो नैबे जाबाय गुरुद्वाराया ओमफ्राय बिथिंनो दैसा पार्बतीनिफ्राय बिथिं बोहैलांदों नैबे एकदम पुरा हाजो जिङावनो आरो नै गुरुद्वाराया पुरा गिदिर बेनि बाबाखौ बेखौबो गानहोबाय लोगोफोर पन्स'खौ गानहोबाय जि कि बुथारदोंना बाबा बाबा Baba menikah nana dengan gururan lagi na. Oh, lepas itu tinggal mana mah, dia bukan dia kalau macam mana dia bukan kada ada. Jangan nama dia hai kan dah ada.
ini lepas kurang ini sih awalnya ada mandir nama pada mau behind ini hot spring ada ini natural hot spring dari gula di gedung sana ini behind ini mairong saya orang semua ya ada kurang ini mairong saya behind ini semua itu hot spring ini ini lepas nubai ini lepas so be mungkin lah ini mairong kamu tuh ngasihnya ada guru mau hina langgar hina ini pernah ada ini पैसा ada serba dan खालामनानै ओमफ्राय इसोर माइरं ada ini पुरा गुबुंना नेचारेल हट स्प्रिं ada ini लोगोफोर जोङो दहाय बे गुरुद्वारानिफ्राय आरो मोनसे जायगायाव फैदों आरो जों जाय जायगायाव फैदोंना कासल ओमफ्राय बे कासलनि खाथिनिनो आरो लास्ट भिलेजाव फैदों आरो जोङो ओमफ्राय बिनिफ्राय नायदो लोगोफोर नै भिउ ओरैबायदि साफाय नै बरफ नै नायदो नै पुरा गुफुर मैयासो गोलैदों खोमा बरफआ पुरा क्लिन जाना दङ आरो इथिं नै जोंनि गारिखौ बिथिं पार्क खालामदों ओमफ्राय एसे जाम जाना दंना लामायाबो फिसा नै बाबाया गारियाव उन्दुलांदोंमोन दा सिखारबाय आरो नै बा लोगोफोर बेनो आरो इथिं बे थांनांगौ बेनो लास्ट भिलेज आरो क्रस होननाय भिलेजा दा मानसिफ्रा बे गामिखौनो नायनो फैयो आरो जोंबो नायनो फैदों दा बिनिफ्राय आंना गोदोनाया एकदम बे थान्दाजोंनो माथ्रा बोरैबा जाबाय आरो दा बिनिफ्राय 500 मिटारसो थाबायनोसै आरो गामिसिम नोंथांमोनखौ देखायगोन माबायदि भिलेजा आरो हिल्सनिथ' आरो भिलेज जाबाथ' मोजाङानो जागोन ना ओंखायनो बयबो मानसिफ्रा नायनो फैदों आरो बेहायनो पुरा गारिनि लारि जानानै जाम जाना दङ नै ओमफ्राय नाय ओरैबायदि समायना भिउ लोगोफोर नाय नै टस भिलेजाव थांनाय लामाया नै लेन्डस्लाइड जानानै नै गैया जालांदों दा जों इथिं थांनांगोन आरो कत खस्थ' जायो बेहाय थानाय मानसिफोरनि माबाया आरो माने सार्भाइभ खालामनाय बिराद खस्थ' जायो आरो लोगोफोर नुनायावसो माने मोजां नै इदि नै दा आवगायावथ' इदि लामा दंमोन पुरा प्रपार लामा दंमोन रड दंमोन आरो गारि थांनो हानाय इदि दा माबा फैनानै लेन्डस्लाइड जानानै इदि गैया जालांदों आरो लोगोफोर इदिनो आरो नुनायावथ' एकदम हिल स्टेसन जायफ्रा थायो बिसोरनि लाइफफ्रा बिराद इजि बायदि नुयो आरो माने समायना जायगायाव थायो पुरा पियर माने अक्सिजेन मोनो पियर माने मा होनो नो पलिउसन इदि आरो बाट दा जों फैनानै नुबायना आरो बिसोरनि लाइफफ्रा एसेबां हार्ड आरो दा नै बिल्डिं बानायनो थाखाय मानसिफ्रा इदि इनिफ्रायनो लांनानै एकदम बेफोर गिदिर बिल्डिंफोरखौ इदि नुदों आरो नै बिराद खस्थ' जायो आरो लोगोफोर बेहाय फैनानै माने मा होनो सानसे थानो हायो बाट एकदम पारमानेन्टलि जों माने प्लेन्स एरियानि मानसिफ्रा बेहाय थानायखौ सार्भाइभ खालामनायखौ जों साननोनो हाया आरो मेंबाय बापरे पुरा पियर अक्सिजेन हाबदों आरो पियर अक्सिजेन इनहेल खालामदों आरो लोगोफोर जोङो नै बिसोरो लोगोफ्रा लास्टाव जोंसो फार्स्ट जेराव थांबाबो जों फार्स्टआवनो मोनहैयो बाबा लोगोफोर जोङो दा जानो थांगासिनो एकदम सायाव नै पिंकि दिदिस लास्ट रिजर्टनो केफे 360 नै ओरैबायदि गोजौआव ना हां थोनो जाबाय बिदि बिनिफ्राय भिउआ इदि आरो गामिया फिसा भिलेजबाबो बे लामाफ्रा फिसा ना माने गामिनि लामा आरो फिसा ओंखायनो एकदम पुरा सब स्टेप गाखोनांगौ आरो नै समायना माथो बेफोरथ' एपोल दा सिजन जायाखैना दा बिबार बारनानै फिथाइ थायगोन आरो नै बे फांसेयाबो जों बै लामाजों फैदोंमोन आरो थाबाय समायना माथिंबो हाबनांगौ सिगांथिं दे जों दा इथिं जिरायनोसै बिथिं हेलो আমি তোর সাথে এতিয়া লাঞ্চ কৰিব আহিছো পিংকি দিদিস কেফেত আহিছো পিংকি দিদিস কেফে একদম লাষ্টত আছে একদম লাষ্ট কি ৰেষ্টুৰেণ্ট এখন কি হয় কি ডিছ পায় না অৰ্ডাৰ কৰিবলৈ ধুনীয়া আইনে জিৰাইছে লোকৰ জিৰাইছে বাবাই আইনে बिनिफ्राय पुरा थुंफैदों नुयो आरो सोलिया बरिया जायगा पाइसिं हमारो ठीक से बिथिंनिया गोरान हाट जायो जेब्ला पुरा सिजन जायोना अब्ला पुरा बेहायबो गोलैयो खोमा आरो स्नोफल
ओमफ्राय दा बिथिं पुरा व्हाइट व्हाइट जाना दङ नै ना आरो मोनसे आइटेम फैनांगौ दङ आरो पास्ता बेखौ नेगासिनो आरो मोनसे आरो फार्स्टआव जोङो मासरुम चिकेन सुप लोंबाय बेबो गोथावमोन आरो गोथाव माने उखैनायखाय खोमा जोङो गोथाव मोनदों आरो जों फुङाव अलरेडि मोनसे पिस फिसा पराठाल' जाना फैदों ओमफ्राय जेबो जायाखै दा अलरेडि 3:30 बायदि जाबायना दा फार्स्टआव जोङो मा होनो माने सुप लोंबाय बिनि उनाव माने पिज्जा जाबाय ओमफ्राय दा पास्ता फैनांगौ दङ आरो दा पास्ताखौ जानानै लोगोफोर थांसै आरो दा बिनि उनाव जोङो आरो मोनसे माने गामियाव थांगोन आरो सालाल होननाय बे गामियाव जोङो दिनै माने केम्पिं खालामहैगोन आरो बेयाव स्टे खालामगोन आरो दिनै जोङो मैया थानाय माने हस्टेलखौ जोङो अलरेडि माबा खालामबाय चेक आउट खालामबाय हटेलखौ चेक आउट खालामबाय मैया जेराव थादोंमोन दा दिनै बेलेग जायगायाव थांगोन आरो लोगोफोर जों दा एकदम बे टस भिलेजनिफ्राय फैनानै लास्ट भिलेजाव दहाय थांदोंमोन ना बेनिफ्राय फैनानै एबार आरो गंसे गामियाव थांगासिनो आरो हाइकिं खालामनानै 45 मिनिटसो हाइकिं आरो जों जेराव मैया दंमोन ना कासल सिटियाव फिसा सिटि ओमफ्राय दा पुरा एकदम मोननै बेग लानानै उनथिंबो लादों सिगाङावबो लादों बिदि बाबाखौबो बाना लानानै थांगासिनो आरो बिथिं जोहोलाव आथिं ओमफ्राय बाबाया ओइ सिगाङाव दङ ओमफ्राय जिं ओइनै पार्बती रिभार ओइनै दिनै जोङो गामियाव स्टे खालामगोन आरो लोगोफोर मा नाम गामिनि नामा सालाल जायगानि नामा सालाल सालाल जों दा सालालाव थांगासिनो आरो लोगोफोर दा एकदम पुरा हेभि बेग लानानै थांगासिनो लोगोफोर बिथिंबो लोगोफ्रा हाइथिं देबाबो मा बिहा माइग्रेन जादों थेवबो थांगासिनो बेसि ट्रेकिं নহয় অলপে এনে খুজকাৰি আৰু दा लोगोफोर मोनहैबा नोंथांमोनखौ देखायगोन आरो गामिखौ सालाल गामिखौ गायनो रिभार भिउ आरो साइड लामाजों जों बिदि रिभार भिउ बाबाया बादों आरो बेखौ बे माबा लादोंमोन ना बिफाया बेखौ बाग्रा दंना लादोंमोन लानायाव बिसो बानानै दा ओरैनो थिग खालामना लाबाय आरो बेखौ बिदिनो मेंदों लोगोफोर मेंबा उपाय गैलाना आरो बिदि खालामबासो इन्टारेस्ट नाङो सानफ्रोमबो आरो हटेलाव थानाय आइडिया इन्टारेस्ट नाङा ना बिदिनो लोगोफोर जों थांनाय गामिनि सेर सेरनि एपोल बिफां आपेलनि बिफांनि बिबार बारदों आरो बिदि समायना आपेलनि माबा आरो बिबार बारदों ना आगस्ट'फ्रावसो मोननानै गोमोन जानानै फाननो हायो आरो इनि हारभेस्ट खालामनो हायो आरो इनि दा बिदि सब आपेलफोर आपेल एसे नेदों लोगोफोर मेंबाय गथ' फारसे बेग उनथिं बेसेबां किल' दङ मिथिया आरो टटेल कय किल' 12 किल' आरो बेगाबो दङ 5 किल'सो सिगाङाव बिदि अन्थाइ गैयामोन आरो बे लामायाव दा अन्थाइ होजोब्बायना बेनिखाय एसे थाबायनो खस्थ' जादों आरो हेल' जों बनफायार